नाव गेदेर हाग्रामा सरकार सार आरो बिपिएफ सरकार नोंथांमोनहा सासे रान्दि मानसिनि दाननानै दिनै आयंनि गोसोखौ दुखु होनाया बेसेबां गनायथाव गावनिबो सम्पति नङा बे गभर्नमेन्टनि सम्पति सरकारनि सम्पति नोंसोर बादिनो होनो थाखायथ' दिनै अरुणोदय आसनिखौ खालामदों नै आंना फिसाजोआ ओरैजाय जि दायो मिथिबाय एसकिं ओरैजाय आंना फिसाजोआ जि दायो ओमफ्राय आंना हिन्जावा नैयाव दा नै ओरैजाय दागासिनो दं नै मिथिबाय दागासिनो दं नै मिथिबाय ओमफ्राय बिमा अरुणोदय मोनोमोन जा अरुणोदय दानबाय दा दानना होजाबाय जोंहा दानना होजाबाय माने जिखुनु मानि खारनाव दानजाखो मानि खारनाव दानजाखो माने माबा डकुमेन्टस नामा औ आपडेट नामा आपडेट होनांगौनो बिनि थाखाय जादा थांस्लाबनोबो हायासै गोजानाव दा जाहैबाय नालाय गामिया ओमफ्राय जेन'बा बबे सरकारनि समाव दानजानाय जोंहा इउपिपिएलनि ना बिपिएफनि समाव इउपिपिएलनि सरकारनि माबायाव दानजादों आरो न' बांनि खोथाखौथ' बुंनो नांला मिथिबाय न'आ अबस्था गैयि खारनावनो दिनै जोंहा बेयाव फेमिलियैनो फैजोबनानै गुबुन जायगायाव गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै खामानि मावनानै जागासिनो दङ मिथिबायना जि दानानै जागासिनो दङ मिथिबाय ओमफ्राय दा मा बुंनो जाहा एसकिं ब्रादारा बुंनाया भिडिअ लानाया मोजां जादों नाथाय माखासे बिराद रं जादों आं सानाखैमोन जे एसकिं ब्रादारखौ बेबायदि बुरबक होननानै आं मालाबाबो सानाखैमोन मिथिबायना दिनै आं बिराद मिथिमोनबाय आरोना एसकिं ब्रादारखौ एसकिं ब्रादारनि मथेबा सोरबा सरकारनि सायावसो सोनारबाय आरोखि अरुणोदय दाननाया थारमाने इउपिपिएलनि समावबा जोंहानियाबो दा इउपिपिएलआ दानदोंमोन आरोखि प्रमद सारनि सरकार दैदेननाय नालाय प्रमद सारा दानदोंमोन ओमफ्राय दिनै बै मादैनिखौ माने हाग्रामाया सरकार सालाय नालाय हाग्रामानि समाव बेना दानजादों नालाय बे माने हाग्रामाया सरकार फैनायखाय हाग्रामाया दानना होदों जाहैबाय आरोखि मिथिबायना बेबायदि नङा एसकिं ब्रादार मिथिबाय जोंबो बुंनो हायो अरुणोदय जोंहा मोनैनि खारना दानजानाय खारना इउपिपिएल सरकार फैनायखाय मोनासै जोंहा इउपिपिएलआ दानबाय माबाय होननानै जों बुंनो हायो बिदि नङा सम दङ डकुमेन्टस आपडेट खालामफिननाय नोंथांनि आधार कार्डआबो 5 बोसोर बा 10 बोसोरजों मोनसे आपडेट फैयो नङा होमबा नोंथांनि ड्राइभिं लाइसेन्सआबो आपडेट फैयो गासिबो बुस्थुआनो आपडेट दङ दिनै नैबे नोंथाङा जि जाय मानसिखौ भिडिअ बानायदों बे मादैखौ बे मादैया खिजानि डकुमेन्टस आपडेट बिनाव होआखैमोन आं आरो बेल' नङा नैबे जिथुनाखि दाख्लै बावैनि 9,000 करि सोनाय बै साननैसो सोनाय माबा बिफां फुलि माबा फुलि गायनायनि बे समावनो बुंखादों जे बेंकजों आधार कार्ड लिंक गैयाब्ला अरुणोदय आसनिखौ सोनाय जानाय नंला होननानै एलाव होदों सरकारा बिजेपियानो होदों मिथिबाय आसाम गभर्नमेन्टआनो होदों हेमन्त बिश्व शर्मायानो होदों बे वार्निंखौ अब्ला दिनै बे मादैनि अरुणोदय आसनि दानजानाया हाग्रामानिसो दाय जाबाय बारु हा मोनसेखौथ' दिनै बुंबा जोंखौ ओइ नोङो बिपिएफनि खिमजाद नामा माबा मोनसे नामा होनना बुंगोन बे नङा जोंबोथ' दिनैसिमबो बुङाखैना हा इउपिपिएल फैनानै जोंहानि अरुणोदयखौ दानना होबाय माबाय होननानै जों बुङाखैना न' बाङाथ' नों दा जेरै बुंदों जेनेबा मादैनि खोथाखौ नङा होमबा न' गैया नोंगौ बे बाथ्रा सियर जोंहाबोथ' न' गैया न' बां गैयि खारनाव जोंबो दिनै बाहेरायाव थानानै जानो गोनां जादों हा हु गैयिनि खारनाव इउपिपिएल सरकारा जोंनो हा होदों बिपिएफआ जोंनो हा होदों रावबो सरकारा होआ मिथिबाय रावबो सरकारा होआ होगोन नोंनो खरलबसे 1 कथा 2 कथा बहाबाफोर मिथिबायना बेयावनो नोङो ओइ गोरियाफोर बायदि बांगालफोर थुबुर थानानै जानांगोन जोंनि बर'आथ' बिदिनो सोलियो नामा अब्ला दा जोङो सरकारखौ होनानै दाय गैया मिथिबायना बे गाव गावनि सायाव थायो माखासे दाया जोङो आपडेट फैनायखौ जों खालामना लानो हायाखै जोंखौबो बै समाव जेनेबा नोंसिना आपडेट फैदों होननानै जोंनो खबर हरदोंमोन जोङो नाथाय आपडेटखौ खालामहैनो हायाखै बे समाव जोंनाव थाखा फैसा गैया थांनो थाखाय बिराद माने फैसानि आंखाल अब्ला बेफोरबायदि समाव थांनानै आपडेट खालामहैनो हाया नङा होमबा डकुमेन्टस हैनो हाया सिगनेचार हैनो हाया अब्ला जोङो माबोरैहाय मोनगोन आपडेटनि टाइमा बारबाय नालाय उनाव दानजाखासिगोन नै 6-7 माससो जाबाय मिथिबाय जोंहा इउपिपिएलनि समाव दानजादों अरुणोदयआ मिथिबायना गोबां दानजादों इउपिपिएलनि समावबो नाथाय इउपिपिएल सरकार फैनायखायसो इउपिपिएलनि प्रमद बर' सारा अरुणोदयखौ दानबाय बे नङा दिनै हाग्रामा महिलारि सरकार सालायनाय लोगो लोगो किसुमान मानसिफोरनि अरुणोदयआ दानजादों बेयाव हाग्रामा फैनाय लोगो लोगो बे अरुणोदयखौ हाग्रामाया दानाखै नोंथांमोना डकुमेन्टसखौ आपडेट खालामाखै नोंथांमोना डकुमेन्टस आपडेट खालामैनि खारनाव बे अरुणोदय आसनिया दानजादों मिथिबायना बेबायदि आरोखि जोंना एसकिं ब्रादारखौ आं ओरैबायदि बुरबक मोनबायलै दिनैनि दिनाव मिथिबायना आं सानदोंमोन एसकिं ब्रादारखौ माने सासे गियानि गुनि मानसि नाथाय जोंथ' फरायनाय मानसि नङालै एसकिं ब्रादार सादा सिदा मानसिखौ आङो थब्लं थाब्लं बुंखादों नोंथाङा सासे इडुकेटेड मानसि जानांगौ नोंथाङा सासे बिजनेसमेन जानांगौ नोंथाङा सासे फरायनाय सुबुं जानांगौ नाथाय जों नङा जों गोरिब गुन्द्रानि फिसा मिथिबायना गोरिब न'खरावनो जों जोनोम जाबोबाय जेब्ला दिनैसिमबो जों गोरिब अबस्थायावनो दङ दिनैसिमबो जोङो न' गंसे मोजां खानानै लानो हायाखै माखासे गोबां रां रुफानि आंखालनि थाखाय बेखायनो जोङो मा खालामबा मा जागोन मारै मा खालामबा मा जागोन होननानै जोङो दिनै गुवाहाटि हालामाव फैनानै गुबुननि आथिं सिङाव सैनानै जागासिनो दङ मिथिबाय न'खरैनो आंना फिसाजोआबो जि दायो हिनजावाबो जि दायो फिसालाया फरायगासिनो दं फिसाजोआबो नै माने फरायगासिनो दङ मिथिबायना
दा मोनसे नङा मोनसे बेफोरबायदि खालामखानांगोन जोङो नङाबा बोरै जानो जोङो सरकारनि बे जेनेबा अरुनदय 1250 थाखा आसनि होनाय बेजों सोलिनो हागोन पिएम किसान 2000 थाखा हरनाय बेजों सोलिनो हागोन पिएम किसानखौथ' खैबार एप्लाइ खालामगोन जोंहा न'खराव साथाम खालामदों रावबो मोनाखै मोनथिबाय रावबो मोनाखै दिनै जोङो सोरबा बबेबा मोनसे सरकारखौ बबेबा मोनसे गभर्नमेन्टखौ जोङो दाय होनानै जेबो लाब गैया एस सकिम ब्रादारा जिबायदि बाथ्रा बुंबाय फुरा माने बिपिएफ फैनायखायसो दानदों आरोखि हाग्रामा महिलायासो दानहोबाय आरोखि मिथिबायना बेबायदि आरोखि माने हाग्रामा महिलारनाव बै सोर अरुनदय मोनदों सोर अरुनदय मोना बिनि लिस्टआ थाहैजोबो नामा प्रमद सारनाव सोर अरुनदय मोनदों सोर अरुनदय मोनाखै बिनि लिस्टआ थाहैजोबो नामा फाग्ला फाग्ला थाहै जानांगौ नाथाय बिसोर नायानो बेखौ नायनो सम गैया मिथिबायना बेबायदि आरोखि जुदि डकुमेन्टस आपडेट गैयालासिनो बियालासिनो बा डकुमेन्टस आपडेट नांलायालासिनो दानदोंबा बेलेग खोथामोनब्रा इउपिपिएलआ दानबाय बिपिएफआ दानबाय होननानै जों बुंनो हागौमोन मा नोंनालाय एकदमबारे मोनजाखो ना माखो गुन्दैखौलाय बे साननैसो फुरा माने इउपिपिएल जानानै बिपिएफखौ जावनाय नुदों आरो मालाबा बिपिएफ जानानै इउपिपिएल जावदोलाय नङा होमबा बेबायदि आरोखि माथो होनबावनो पलिटिक्सनि बाथ्रा दा एकदम बे जोंहा जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्रा आइ आफामोना बुजिला बेखौनो माने बिपिएफ फैदों नालाय ओइ नोंसानि उरुदिखौ बिपिएफआसो दानदों होनना बुंबाय नालाय जाम्बा जाम्बि नालाय बेस्राफोर बिसोरो थब्ल' बुंखासिगोन ओइ नोंसानि अरुनदय आसनिखौ नोंसानि पिएम किसानखौ इउपिपिएलआसो दानदों होनबाय नालाय बै इउपिपिएलखौ होथारसिगोनलाय बखिनाया थब्ल' नालांनो नङा होमबा बेफोरबायदिसो आरोखि खिन्थु बे नङा सोरबा इउपिपिएलआ सोरनिबा अरुनदयखौ दानाखै सोरबा बिपिएफआ सोरनिबा अरुनदयखौ दानाखै गाव गावनि गोरोन्थि डकुमेन्टस आपडेट खालामनो होनायाव आपडेट खालामाखै भेरिफिकेसन खालामनो होनायाव खालामाखै आरो किजानि आधार कार्डजों बेंक एकाउन्ट लिंक गैयादां दिनैसिमबो जोंनि बर'फोरनाव सोरनावबा न'खराव साफ्रोमनावबो आधार कार्डआनो गैया दा बेफोरबायदि खारनाव माने डकुमेन्टस आपडेट खालामनो हायाखै जानांगौ बा आधार कार्डजों बेंकजों लिंक गैया जानांगौ बेफोरबायदि खारनाव बेफोरबायदि खेत्रनि थाखाय अरुनदय आसनिफोरखौ दानगासिनो दं बा किसुमान आसनिफोरखौ दानगासिनो दं आरो किसुमान सरकारनिफ्राय मोननाय जिथुनाखि सुजुग सुबिदा बेफोर दानजागासिनो दं बेखायनो दा मोनाखै आरोना दा आं बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आं एस सकिम ब्रादारनि सायाव नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो माबाफोर गोरोन्थि बुंदोंब्ला एस सकिम ब्रादार निमाहा होबानो जाबाय दे खिन्थु नोंथांनि बायदि साननाय नंद्राया मिथियो दाख्लै जे नोंनि अरुनदय नों मोनासै नोंनि अरुनदयखौ मानो दानखो आं मिथिया आं बागाननिफ्राय हायनानै आं नायनो थांबाय मालायफ्रा हाबलायसोनायखाय ओमफ्रायथ' आं नायनो थांबायबा आंहा गैया आं बान्दि मानसियाबो गैयाबा मा मावना जाबावगोन आंहाथ' दुनियावनो होमबालाय गैखाला न'आवबो गैया खेथि बाथि न' बां गैखाया आंनो सोर होबावगोन ओंखायनो आं दुखु जाबाय आं गाबगोन ना मागोन एथ' गोसोआव गरम जाना हैबाय आं बिरहै मा मावना जाबावगोन रावबो होआबा आगोलनिफ्रायनो हनै न' बां गैया मा गैया जेबो मोनसेबो बुस्थु होफेराखै ओंखायनो आं दायो बेलेगाव बारखागोन थाखायाबो आंनिसो दै आयं थांनाय जितु जोंहा प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव नों अरुनदय मोनदों ना मोनाखै मोनबाय थादों दा बावैसो मोनाखै आं आयं बे मोनैनि जाहोना ओरैबायदि आयं बे सरकारा जाहैबाय दानि गोदान सरकार सोलिनाय बिपिएफ हाग्रामा सरकार बेनो नोंनि अरुनदयखौ दाननानै होदों दा सासे आयंआ रान्दि मानसि अखा नायबानो नों दा नै हाजिरायाव बागान खाहैदोंमोन दा नोंखौ लिंहरनानै आङो आं दायो फैबाय आंनि दुखुखौ आं फोरमायनो थाखाय आं हायदों नोंसोरनो माबा मोनसे राहा मोनगोनदां होननानै आं हायदों दायो नंगौ आयं बिसोरथ' होआ जेबो होखाया बिसोर पार्टिया होखाया आंनो होआखैना होआखै अब्ला आयंनि खुगानिफ्राय नोंसोर मा खोनाखो दा आयं बायदि खैजन मानसिया दानजादों दिनै आयंआ बेसे दुखु मोननाय फोरमायदों बेसेबां बान्दि रान्दि दङ बेफोरनो होआखै आरो आयंनि न'खौ नायोब्ला ओरैबायदि अबस्था बेस्रा दा बेखायनो आयंआ दाख्लै गोबां दुखु मोननाय गाबनायजों बे रावखौ माने दुखुदोनो आङो बुंदो खोंगो जानानै दुखुदोनो बुंदो आङो बे खुरांखौ बुंनो होननानै जियानो जा आंखौ जायानो हमना लांफायो पुलिस दारगायानो लांफायथो होननानै आं बे नोंखौ रावबो हमनो हाया आयं बेयो नोंनि राइट नोंहा रावबो सरकारजों लोब्बा गैया जाय सरकारा फैया मानो बे होथारनांगोन मोनसेबाबो जेरै थांनाय जितु प्रमद बर' सरकारनि समाव नोङो जेरै मोनबाय थादोंमोन दानि हाग्रामा सरकार बिपिएफआबो होथारनांगौमोन नाथाय दिनै मानो दानखो नोंखौ आं बान्दिखौ बे बहा लिरनाय दङ सोरबा सासे रान्दिनि बे बुस्थुखौ दाननांगौ होननानै बहा लिरनाय दं लिरनायथ' गैया बिसोर बिसा खालामनामोन बे पार्टिनिफ्रायनो खालामदो होमबा बेसे दुखु नांथाव आयं आङो खामदैखौनो हमायफा आं भाबिनानै जाया
हमाव आं खाम दैखौनो आं संनानैबो जाया ओइ बिहामजोफोरा हमाव खाम होबा जायो आङो आं जायाखै आं दुखु नांनानै खामबो संना जाया मैयाबो आं सानसे खाम संना जायाखै आबौ बिहामजोफ्रा होबा आं जायो ओइ फिसौफोरा हायनानै बायदिसिना बुंबा आं दुखु मोनो जा ओइ आबै होननानै फिसौफ्रा बुङो आंखौ आरो न'आबो जे अबस्था गैया आयं आइ वाइ न' मोनदोंना मोनाखै आइ वाइ न'बो गैया मोनसेबो गैया दा उनाव मोनगोन ना मोना पात्ताबो गैया ओरैबायसा अब्ला ओरै बिसा बुंदो बिसोरो बिसा बुंखादो होखाया इसोरो अब्ला दानि रुलिं सरखार सोलिबाय थानाय मानाव गेदेर हाग्रामा सरखार सार आरो बिपिएफ सरखार नोंथांमोनहा सासे रान्दि मानसिनि दाननानै दिनै आयंनि गोसोखौ दुखु होनाया बेसेबां गनायथाव माबा जागोन बिसोरो आंनि माबाखौ माबानाया उथियाबो बिसोरो एबाराव नायबाय था आंनि गाबनाया नांगोन आयं नांथारगोन आं जेरखम दुखु जाना हायदो ना आंहा दाखालि खुराङा बुंनो आद्रा जादो आबौ दे बुं मा बुंनो गोसो बुं आंखौ फन हरबाय थाबाय फन हरबायबा आंहा बेयावनो द्रप जाना होबाय दाखालि बिसा दुखु मोनबाय आङो ओमफ्राय आंखौ बुंदो लासिंसिं बासिंसिं मानो बिसा बुंनांगौ नोंलाय होननानै माला सिंसिं बेलाय लासिंसिं नङा बियो बे नोंनि मोननो गोनां मोनथाय आंनि मोननो गोनां मोनथायसो आं मोनबाय हादोंमोन माङायबाबो बे रावनिबो सम्पति नङा बे गभर्नमेन्टनि सम्पति सरखारनि सम्पति नोंसोर बादिनो होनो थाखायथ' दिनै अरुनदय आसनिखौ खालामदों होनांगौ सिगाङाव 250 मोनोमोन आबौ 250निफ्राय अरुनदय होबाय नों आरो दायो अरुनदयखौबो बान्दिनिखौ आरो दानना होबावबाय होमबालाय मा बुंबावनो होमबालाय जोबोद दुखुनांथाव आयं दुखुनांथावना आं मोनावबो भाबियो हारसिं हमाव बिराद गाबो आं हमायफ्रा गाबो आं हमाय सिन्था खालामनाङा आयं आं मोनसे खोथा बुङो जोंहा एमएलए इलेक्सन जानो थांगासिनो दङ ट्रेक्टरनि सावगारियाव माबा दिपेन बर' सारनो डाइरेक्ट होनानै हो आरो दिपेन बर' सारानो एबार सरखार फैगोन आं खोथा होदों एसकिं आं इउटिउबार आयं दे फार्स्ट नोंनो बे आसनिफोरखौ आं होनाय जागोन जुदि होआब्ला नों आंखौ बुं आं नोंनि न'आव फैनानै बे खोथाखौ आङो खिथाफैफिनगोन ओंखायनो फैबाय थानाय सरखाराव एकदम ट्रेक्टरावनो थुनानै हो ट्रेक्टरावनो होगोन आं एबाराव आं रावनिबो आंनि जाथो बंसनिबो आं खुरांबो लाया दायो दायो डाइरेक्ट आं बेलेगानो जाखादो गोसोआ आंहा दुखु नांदो आंखौथ' खमसे खम बान्दि मानसि दोनमोन बिसा दानना होनामोन आंखौ बिसा दानना मोन आं एसां गाबदों ना आंनि गाबनाया नांगोन आबौ नांगोन